तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू लोगोफोर नोंथांनि थाखाय मोनसे गोदान खबर लाना फैबावलायबाय लोगोफोर बे खबरानो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे बे माइनाव सासे माइनाव होननाय माने सासे आइजो आरोना माने गथ'नि बिमा सासे 12 बोसोरनि गथ'नि बिमा तो फरायफुनाय गथ' आरोना तो अन्थाव बाथाव गथ'खौ गारनानै दायो माने मालाय सेंग्राजों खारलांदों आरोना बियो गावनि फिसायादि बेसेबां खस्थ'यै मावनानै जाहोयो थेवबो बियो माने गावनि फिसायखौ गारनानै खारबाय आरोना तो लोगोफोर फिसाया बुंदों जाहैबाय माने बियो सम सम बुयोबो सम सम रायोबो रागा हमथानो हायैयाव माने बुफ्रांग्रोबो नंगौना नङा लोगोफोर मानो होननानै बुङोबा गावनि हिन्जावा बेफोरबायदिनो मालायफोरजों लाइन लायोबा बेफोरबायदिनो अबेबा हाग्राबारियाव अबेबा खना खनियाव लोगो लायोबा बयबो रागा जोंखागोन दुखु मोनखागोन नंगौना नङा लोगोफोर आरो बुफ्रांगोनबो बा बुनोल' बिदिनो आरोना तो लोगोफोर बेखायनो आं माने दिनै नोंथांमोननो माने निउस खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोननो फोसावहरनो सानदों जे नोंथांमोना मिथिनाय बायदि बिसोरो जाहैबाय खैला मैला एरियानि तो लोगोफोर नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोबा माने बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायबासो हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानाखि नुयो जे हमनानै हरो आरोना जे बिसिनि न'खरा बेफोरबायदि गाज्रि सिलिंखार जालाङा तो लोगोफोर जों भिडिअखौ बानायो जों हेफाजाब खालामनो थाखायसो जों सुबुं माहारिखौ हेफाजाब खालामनो थाखायसो आरो बर' हारिखौ जों हेफाजाब खालामनो थाखायसो जोङो भिडिअखौ बानायो जोङो थाखा फैसा नाङा जोङो खिन्थु जोङो नांगौ जाहैबाय माने बयनिबो अननाय नैबे बयनिबो सापर्ट नैबेनो आरोना तो लोगोफोर आं दिनै जोबोद दुखु मोनदों आरोना जे बेफोरबायदि निउसखौ खोनानानै जे नोंथांमोना नुबाय बायोबा हमनानै हरबानो जाबाय आरोना जे खोन्थाहरबानो जाबाय बे होनाय नाम्बाराव बिथाङा गावनि हिन्जावखौ इसेबां बुजायसेयावबो माने बिनि खोथाखौ लाया जाहैबाय नै बेफोरबायदि आरोना फिसाया बुंदों जाहैबाय इसेबांनाखि बुजायनायावबो बियो माने मालाय सेंग्राजों रायलायो बेफोरबायदिनो लोगो लायो नै बेफोरबायदि आरोना होमबा दुखु नांगोन ना नाङा लोगोफोर तो बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम जे आं खोन्थाहरदों जे नोंथांमोना मिथिनानै नुनानै जे बे हिन्जावखौ अबावबाफोर नुबाय बायोबा ग्रेब खालामनो हानाय बायदि आरोना तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे उन्दुनायनि सिगां नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैबाय तो लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव बार खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै नङा खनबा नङा हाजार बार हिन्जाव खारबाय बेफोरबायदिनो जों मिडियायाव देखायनानैसो बारासो जाबाय नामा सानलायलाङो जोङो सम सम खिन्थु बानायाबाबो जाया लोगोफोर भिडिअ बानायनानैबो सम सम जों हेल्प खालामनो हायो मालायफोरखौ सोरबा बायदिखौ आरोना तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोननि खाथिफ्राव बेफोरबायदि जादोंबा स' जोंनो माने खोन्थाहर तो बेनो आरोना लोगोफोर तो लोगोफोर मा होनबावनो ना साननानै नायोबा बिखा गावो आरोना मानो होननानै बुङोबा गावनि न'खराव जाया जाजायो बिसोर मिथियो तो बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बे हिन्जावखौ माने नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबनायनि थाखाय आरो आंखौ सानफ्रामबो सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय लाइक शेयार खालामथार लोगोफोर तो थेंक इउ स' माच लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअआ गुड नाइट लोगोफोर बाय बाय